ओमफ्राय बे गस्लाया मा आंना आङो गथ' सासेनि बिमा जाबाय बे गस्लायाव गाननो मोना आरो नामा खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबाब्ल' इटु सानथामखौ फिन खेबसेयाव बरलायबाय सोरबा जौ हगारनाय महर लाना सोनाफोर दामुगै बेनिफ्राय बेलासियावसो दुगैबाय आरोना आङो दिनैथ' आं अमा बेदर जादोंमोन जाखां लोंखां गरम मोनबाय दुगैयालासिनो थादोंमोन थानायालाय बारा लेथ्रा मोनाखैमोन ओमफ्राय उनावहाय एकदम जाबाय नालाय गरम मोनबाय मेजेम थेजेम जाबायना बेलासियावसो दुगैबाय आरो सोनाफोर आं ओमफ्राय जाबाय नालाय अमाया दासिमबो गारमाया बोरैबा मोनगासिनो दं बेनिथ' माबा मोनसे बेबस्था लानांगोन ना सोनाफोर स' नायलांबाय थादों आं मा बेबस्था लानो नागिरदों सोनाफोर ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन सोनाफोर जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंबो नोंथांमोननि हगारनाय भिडिअखौ नायगासिनो दङ आरो नटिफिकेसनाव फैनानै दंफैबावो आरो दा नायबावनोसो टाइम मोनबाथाय ना मा होनो सोनाफोर नायलांदो बिदिब्ला फुरायै जोलैफ्राहाय न'आव गैया सासे बैथिं साइकेल सालायहैदों नुहुरबाय आङो ओमफ्राय सासेयाहाय ओइ मावग्राजों बैथिंजाय बेरायहैदों लाग्राजों सब बिमाया एसे गाइखेर बुरनाव थांनो नागिरदों आरो सोनाफोर नायलांबाय थादों मा खालामनो आङो उसुंजोंबो फैजायो लामाजों फैबा एसे गिजिनाय जायो स' लामाजोंनो फैबाय आङो दुगैखां लोबखां नालाय सनाफोर आं बेखौनो जानो फैदोंमोन आरोना बे गाइखेर लांफैग्रा मादैमोना ओमफ्राय आं मोनफैमारबाय ओमफ्राय एरख'गासिनो दंमोन आं बिनानावथ' जानानै थांसै आरोना आङो ओमफ्राय आसोला गाइखेर बुरजाया गैया मालाय गावनि बिमा न'आव थांदोंनो रायजासिगौसोमोन आङो गिखि आं मानसिखौ गावखौबा आङो थिखांनानै लाबोफायो दाख्लैयो बे स्कुटियाव थिखांनानै लाबोफानाय आङो खरमथर लांबाय बेनोथ'मोन मादैया इन्ट्रेस्टार फाग्लि आधा काप लोंबाथ' जा इन्ट्रेस्टखा हस्पिटालाव आंखौ नेहैग्राया बिसोरसोमोन बिसोरनि मादैमोनसोमोन आलासि जाहैदों मालाय गावनि न'आव सोनाफोर आं जानानै थांनोसै आरोना फाथै लायदों बिनानावा फाथै गैया होनदों हानबानो मोनो बिसिना मालाय ज्रोम जानानै फैबाय आं सोनाफोर गय एरख'नायखौबो स्र' एरख'नानै होबोफाबाय आं ओमफ्राय एसे नै जानो लानानै फैबावबाय आरोना आरे बिदि गय जालायलायनाय थांलायनाय फैलायनाय साहा लोंलायलायनायाबो मोजांसोथ' गाज्रि मोननो नाङा बिदिखौहाय मा होनो नोङो सोरबा सानो ना मा मालायनि न' मोजांसो नोंबो लेंहरफिननोल' रोंनांगौ आरोना बिदिजोंसो अनलायलायनाया बारायो एसे नलेज मोनलायलायो नों एसे आं एसे सावरायलायबा सोनाफोर न'आव थांफिनसै आङो फैखोना माखोथाय उन्दैफ्रा ओमफ्राय खालि बिदि ज' मोजांसो लोंलायनाय जालायनाया होननानै मालायखौल' रायखोमानो नाङा आरोना सोनाफोर मोजाङैल' रायलायनांगौ जेबो नङा आयौ फैयाखै नै आं एसे नायस'हैनोसै एसे बबेथिं दंहैयो बिफायाबो फन हरनानै बुंहरखाबावबायसो आंखौ फिसालाखौ मानो नायहैयाखै बबेथिं सालायखो बबेथिं माखो स' एसे नायनोसै आं सोनाफोर मालाथो बिदि हायला बायला बेरायनो मोनफेरनाय आंलाय सानफ्रामबो गथ' बायै माथो स्कुटि सालाय बेरायनायाथ' दुरखि बाद फिसालाखौ लांलाय लाबोलाय फोरोंलाय बिसोर दिनै सुक्रुबारमोन नालायथो स्कुलाबो गैयामोन टिउसनबो गैला ओमफ्राय गाबोनथ' आर्ट क्लास दं नालाय स' दा एसे फ्रि आङो नायनानै फैनोसै आरोना आंबो बेरायथावथावनो आं ओंखारनायजों गेटआव मोनफैनायजों ग्रोब ग्राबनो बेस्रा सानैजों बेरायनानै फैलायबाय एबारना बिदाखौ दा दान्दिसे उनावनो बिफाया फन हरबावलायगोन सोनाफोर एसे नायस'हैनोसै आङो दादाया बोरो मा सान्दुङाव एसे जिरायनो होननानै फैबाय आरोना सोनाफोर जोङो उन्दैफोरा एसे बिदि फ्रियाव गेलेनो मोजां मोनो ओइहायबो दङ नै उन्दैफोर गेलेगासिनो दङ आंनि भिडिअ नायग्राफोर सनाफोरखौ लोगो मोनदों नै बिमाया नायलालायथो सिबाय नै आंखौ सिनायलायो आन्टि होननानै गथ'फ्रा अन्थाव बाथाव एसे आंबो फेमास जाहांबाय माथो ओमफ्राय सोनाफोर गथ'फ्रा ओरै ज' गेलेगासिनो बिमाया बडिगार्ड बायदि नेनांगौ माथो खालामनो फिसाफ्रा सोरनाबा गैया सोरनाबा गावबा खामानिया हाउस वाइफफोर नालायथो बेनिफ्राय आंना मेन खोथाया जाहैबाय मा ओमफ्राय बे गस्लाया मा आंना आङो गथ' सासेनि बिमा जाबाय बे गस्लायाव गाननो मोना आरो ना मा जाखो बिराद गाज्रि खामानि मावबाय आरो आङो सोनाफोर माने दाखालि आङो बै मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना मा होनो फाग्ला बाबानिहाय क'क्राझार फाग्ला बाबानि होननाय सोरबा नायाखैबा नायहैबानो जाबाय सोनाफोर बे भिडिअ आंखौ बिदि कमेन्ट हरदोंमोन आरो सासे मानसिया ओमफ्राय आङो गोसोआवबो गैलामोन बावबायमोन ओमफ्राय दिनै बे गस्लाखौ थाग थिग गानफिनबाय एसे गोबाव उनाव दिनैसो गानबाय आङो सोनाफोर गाननानै आं गोसोखांबाय आरो आयौ आंथ' दाखालि बे गस्ला गाननानै बिदि बुंजादों आंथ' दा भिडिअ बानायबावबा आङो ओमफ्राय आंखौथ' बिदि बुंथारसिगोन सानबाय आरो आं सोनाफोर ओमफ्राय आं सोंबायबो नोंसिनाव स' माबाफोर गोलोद नामा सोनाफोर आरे ड्रेस पार्टियालाय आरो मा ना माने मा हाबा जानाय मा हाबा जायै मा बिमा बिबै बिबौ गासिबो गानजोबनो मोनो गस्ला फैनायालाय आरो मा जोंखि बिदि बुंनानै दख'नाखौ नारथ्रनानै दोनगोन नामा जोंहा दख'ना फ्राद गाननो मोनबासो मोजां मोनो एखमबा गाननाय जायो आरो सोनाबा ओमफ्राय आंनाथ' बियो फ्लिपकार्टआव बिहरनाय दाम खमनिसो पिंक कालार मोनसे दङ आगोलावबो अबेबा भिडिअ खिथाखांबाय आङो सफैग्रा गाननानै देखायनायाव पिंक कालार मोनसे दङ ओमफ्राय बे मोनसे दङ जरासे 500 बेसेबांबानिल' सोनाफोर दाम खमनि नुनानैसो बुंदों नामाथाय आंखौ सोनाफोर गाज्रि मोननो नाङा आरोना ओमफ्राय बे उदै लर जानाय मा जानाय जा दख'ना फ्राद गानबासो नुखायाना नुनाया आरो दख'नाया जोंनि आंगोनिसो जोंनि बर' हारिनि दख'नाया आंगोसो ओमफ्राय बेबायदि बुंनानै सनाफोर एखमबा आलदा ड्रेस गाना बेथ' नङाना गानजायो बेनिफ्राय खालि बे जों बिमा बुरि जाबाय नालायथो फिसा उदै नुजालायनाय आरि बेफोरबायदिखौल' जों गाननांला आरोना फेन्दा नुजालायनायफोरखौल' स' नर्माल बेफोर ग्लोम सादालाय आरो मा नै गाहायावबो गोलावसो
बेथ' जेबो गाज्रि नङा ना सनाफोर ओंखायनो आं गानो आरो ना माजि माजि ओमफ्राय बेलेगखौ मा बुंनो आंना बोराया बेस्रा गावबो अबा अबा थांबा लाथावथाव बुस्थु नुबा गस्लाफोर लानानै फैयो आरो ना बे आलदानिफ्राय मा दख'ना लाबोगोन आरो स' आङो जुदि आं बायनानै गानाबाबो बोराय लाबोनायखौथ' आं गानथारगोन गाननानै देखायथारगोनानो आरो ना सनाफोर आङो थ' लानानै फैयो आरो ना गावनो ओमफ्राय दामानि फैयाखै आं बिराद गोसोखांगासिनो दङ बेफोरखौ लानानैबो आरो ना ओमफ्राय बे जाय मानसिया आंखौ बिदि कमेन्ट हरदोंमोन आरो ना ओमफ्राय आंहाबो नांलायनो मानसि नांखागौ आं नांलायनो रावजोंबो नांलायनो मोनैया ओरैबायदि गोबाव जाखाबाय ओमफ्राय आं बेखौबो ओरैबायदि आरामसे रिप्लाय हरबाय आरो ना जे आंनि एक्सट्रा बेलेग भिडिअफोरखौबो नायना हो मा गानदों मा गानाखै मोनसेल' भिडिअखौ नायनानै आंखौ जाज खालामनाङा होननानै आं बेखौ आराम लिरना हरबाय आरो बेबो जा हरफिनलायो आरो ना आरो नों आंखौ नोंनिसो भिडिअ नायनो थिनबावबाय आंखौ नों मिन्थियाखैथ' आं मानसिफोरखौ बिराद जावो बिदि जालायलायो आरो ना आरो आंबो फिर स्राय स्राय लिरना हरदो लास्टाव बिस्रा बुंबाय आरो ना अननानैसो अनबाय आं नोंखौ अननो ओंखारबाय अननानै नोंनि भिडिअखौ नायनोसै आं जालायबाय आरो ना ओमफ्राय सना नायफ्लांदोंबा गाज्रि मोनो नाङा दे आं नोंखौनो बुंदों आरो ना ओमफ्राय आं माने आं बुंनो सानो आरो ना ड्रेस पार्टिखौ नायनानै मानसिफोरखौ जाज खालामनो नाङा जास्ट ओमफ्राय आरो आं बे दानि देरफुनाय उन्दै फंबाय बिनानावमोनखौ होननो सानो फंबायथ' नङा हौवाफ्राथ' गाना बिनानावमोनखौ बुंनो सानो माने बिदि गानद्रायनो नाङा एकदम उदै नुजालायनाय आरो ओमफ्राय बाट नो टेनसन दा गोजां बोथोर जाबायना बिदि बारा चान्स गैला दाथ' जेकेट ग्लोम ग्लोमसो गाननांसिगोन ना बिदि फिसा फिसा गाननानै गोजांनो सोर फाग्ला हायाना रावबो सनाफोर फुरा गथ'फोरनि बागान आरो ना गेलेनाय जोंनि प्रानि ओमफ्राय नानिमोन ओमफ्राय बेयाव दङ माखासे ओमफ्राय सनाफोर बाराद्राय बखिनाय बायदि मोन्दोंबा आंखौ माफ खालामबानो जाबाय आरो ना मा नलेज गैया बलेज गैया लाइन गैया बाइन गैया ओमफ्राय जास्ट आं आंनि अपिनियनखौसो होदों आरो ना सनाफोर गाज्रि मोननो आंहा बुंजादों नालायथो बेबायदि मालाबा मा खालामनानै बिदि बुंखो आंखौबा मा हिंसा सानो ओमफ्राय दा बिनि कमेन्ट आरो आं नुफेनासै नेक्स्टआव आं एसे लामैनो एन्सारखौ होनो हाखादों सनाफोर ओरैनो आंहा नांलायनो रावबो गैखाया बोराय थाबासो एसे जानाय लोंनायनि एसे नांलायबाबो अननायासो बारायो आरो ना सनाफोर स' नांलायला गैखाया ओमफ्राय बेनि सायाव बियो आंखौ बिदि गेदारा कमेन्ट होना होबावबाय आंबो गोग्गोम एन्सार हरबाय स' गैला आरो दा बिनि कमेन्टखौ नुनो थांला आङो सनाफोर स' बेबायदि साननो नाङा जानो नाङा माने ड्रेस पार्टिजों मानसिखौ मालाबाबो जास्ट दा खालाम बेबायदि आरो ना जा हायोबा बुजाय सोरखौबा गाज्रिथार नुदोंबा सनाफोर ओमफ्राय आंना फिसाजोआ उन्दुनो ओंखारबाय आरो नै ओमफ्राय आंनाथ' मोनसे मेन साननाय दंबावो आं माबा मोनसे खालामोबा माबा मोनसे गानोबा जायखि माबा मोनसे खालामोबा आंनि न'खरा आंखौ पारमिसन होयोबानो आं बाखिखौ बारा टेनसन लाया आरोना सनाफोर जुदि न'खरा सावरायनानै अके होनोबाथाय आंहा नो टेनसनसै आयै सनाफोर फै बैलाय माथो डगिखौबो मालाय बेरायहोफैदों बेयावनो बे सोरनि फिसा आयै अबेनि सोरनि मानो बिदि अबेहाय एन्जर जावनानै फैनाय नोंलाय भगबान एन्जर सिखाव ओमफ्राय सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आं बेखिनियावनो आंनि बे ड्रेसनि सोमोन्दै जाखिनि बुंनांगौ बुंबाय आङो ओमफ्राय बेखिनि शेयार खालामनायखौ जायफोर नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय सनाफोर सोरबाफोर गोदान बायसानाव साबसक्राइब खालामनानै गालांनानै ओरैनो थांनो नांला आरो ना जाहाथे ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ नुफिनो बेल आइकनखौ थुनानै गालांबानो जाबाय आरो फंबाय बिनानाव लोगोफोर नायनानै लाइक कमेन्ट खालामना गालांदो आंबो नोंथांमोन भिडिअ थांनानै नायफिननांगोन ना ओमफ्राय हायोबा शेयारबो खालामना होदो आरो ना सनाफोर थेंक इउ स' माच